हामबाय मीडिया ताकु संग ताई नाई तंगनाय लोकरंग जतन हामबाय दिनै जुंगरो ती दाबलया दिनै फान करी फानो जुं बैनि थानी नब्रम ब्रम किसा रां खलाई जुं चिनी काisa स्टूडेंट चिनी पाराओ लाइसा देबरमा मिनी बाबानि मुं हुंकाय सुरेश देबरमा पारा नि मुं हुंके रतिरामबारी चिनी पारा न खबजा गमो पश्चिम बासाइबारी एडिसी ब्रिज अब PS साम्पा हाउर बाय खबजा चिनी 26 आश्रमबारीनि अनेक दिन धरे तिनी लाइसा देबरमानो चिकित्सा खालायो डक्टर तलांमानि कुसुं दिन थाङै दंगो दिन थाङै दंगो हाइपानो 6-7 मास गायथांका ब हाममाया हामनानि मुसुंबो बनो भगवान गाहाम खालायतुन आबनो आं दियायो जुं तिनी तङै मानिया जुं ति दाब्रेब्रक नखलाय मा फाइका बनो किसिसा सुबासुरि नानि हनै तिनी जुं MLA बुया जुं मन्त्री बुया कायसा MBC बुया जुं तफानो नब्रुम रां खलाय रिलायनानि बागै मा नखलका गाय आबनो लोकरंनो ब सानानि मुसुंगो लाइसा देबर माहायनो कायसा स्टूडेंट ब MA कमप्लीट बता BEd खायनानि बागै थां दंगो आचेराय आसुकसा अमरो अबहाय साकसायां मानिनो बेलाय दुखजनक आबनो तङै माया बुखावती किरिया जुंजे मानतै बनो किसा सुबानानि बागै फाइका गाय ब ताबुंनगो कै ब गाय जिबिव ट्रिटमेंट चलि दंगो जुं हाइपानो बंनग नखुंगो जुं बिनि यंब्रिनो किसा रां क्लांगै थानाय चिनी जे मामानि 3070 टाका अंखा जुं आबनो न चिनी जे बाइगो तंकै जुंरि थानानि बागै सानजा जराव जुं ताबु फाइजा आबनो लोकरब अबहाय चेरायरंनो चिनी दफानो नायनानि उंथुन अबहाय चेरायनो जतन साहाय्य खायनानि उंथुन आबनो जतन ना आंकबंगु जतन न हामबाय ते खुलुमका बिनि यंब्रिनि याबसुं 3070 टाका रां याफारै रोजाखा हामबाय मीडिया ताकु जमा जतन न खुलुमबाय।